सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दखरा आइजो अनसाय आफादनि जुथुमाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिअ'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारि। 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसन सान फालिथाय लोगोसे खुंगा 23थि बोसोरारि जुथुमा सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 14थि नैथि बोसोरसालिया जुथुमाया जयपुर बर' गुदि फरायसालिनि 1 नं जयपुर गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि गिबि साननि हाबाफारि बायदियै गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होयो एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारिया आरो रुंसारि दानसोरां ब्रह्मनि गोसोखां सायनासालिखौ बेखेवनानै होयो इउएलडिसि बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारिया। शिबचरण नार्जारि गोसोखां थान्दै बादाखौ बेखेवनानै होयो पान्जाय आफादनि आफादगिरि बिमल बसुमतारिया। रुंसारि खुदिराम मुसाहारि गोसोखां मावसोम बादाखौ बेखेवनानै होयो समसक जेजेपिनि आफादगिरि सुकुराम ब्रह्मआ। गिबियावनो गासै रादाबनि चेनेल पर्टेल निउज नि रादाबगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिग्रोबाय। दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसन सान फालिथाय सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट आइजो अनसाय आफादनि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसाफोरखौ जथुम्मा बेनि दिनै गिबि हाबाफारियाव फुंबिलिनिफ्रायनो थांखिलानाय जादों। दा बे हाबाफारिखौ लोगोसे बेखिनियावनो काउन्सिलनि इएम बिथां गोजौ फरायसालि आरो बेखेवनाय जाहैबाय। दा बेनि उनाव फरायसालिमा थाखोनि फरायसुलिफोरनिसिम गोसोखां मोनसे सायनासालि फोसावनाय नोंथांमोनहा दिनैनि बे सोंगा बादायलायनाय कुइज कम्पिटिसनाव बाहागो लानो फैनाय फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि बे जौस्राङाव फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बाफुराम बसुमतारी आलासि जिरायसालि नब्लां दा बेखौ सनापुर बर' गुदि फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि रमेश सरगिरि बिथांनि आखाइजों बेखेवनाय जाहैबाय। बेनि उनावहाय रुंसारि दंगा मुसाहारि जामुसालि दा बेखौबो मिसामरा जिपिनि आनसलिक पन्सायतनि सोद्रोमा एपि मेम्बार अनजालि खेरखासारि बिथांनि आखाइजों बेखेवबाय। बिनि उनावहाय मुंख्लं खुदिराम मुसाहारि मावसोम बादा दा बेखौबो समखं गाव पन्सायतनि आफादगिरि मानिनां मुस्रि सुकुराम बेखेवबाय। बेनि उनावहाय गायसन सान फालिनायजों लोगोसे सिमेन्ट दखरा बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा आरो नब्लां सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आंनि आखाइजों आं बेखेवनानै बेनि उनावहाय गासै खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंहा दिनै 15 नभेम्बर 15 आरो 16 बे साननैयाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 77थि गायसन सान फालिथायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 14थि नै बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। बिनिनो दिनै 15 नभेम्बर बेवहाय दिनै 15 नभेम्बराव फुंनिफ्राय जोंहा माखासे बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो नैबे बुब्लियाव दा जोंहा सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै बादा बेखेवनाय हाइस्कुल आरो कलेज लेभेलनि रुंसारि कुइज कम्पिटिसन बेवहाय बाहागो लानो फैनाय फरायसा थान्दै बादाखौ बिथांनि मुङाव दोननानै दिनै जोङो बेखेवनाय जाबाय। आरो बे थान्दै बादायाव जोंहा सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 14थि नै बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेला जागोन। बेवहाय दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनाय जागोन आरो बेनि सिगां जोङो माखासे सावरायनाय आयदा लादों।
बे सावरायनाय आयदायाव हाबाफारि होनानै जोंहा माखासे बिबुंथिगिरि आलासि लेंहरनाय जादों। लोगोसे बेवहाय बिबुंथिगिरि आलासिफोरनो माखासे आयदा फारि होनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों। लोगोसे जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासै 6 आइजोफोर खावलायनाय जादों आरो नैबे जयपुर ओनसोलनि खाथि खाला गासै बर' गामिनि गासै बर' आइजोफोरखौ जोङो बे सावरायनाय मेलाव थान्दै मेलाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों। जोंहा दिनैनि बे थान्दै मेलनि सिगां सावरायनाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरनि गाज्रि थासारि आरो फेग्रा बेसाद लानायखौ होबथानाय, बेखौ मोनसे आयदा लादों। बे आयदानि बिबुंथिगिरिया जादों मुस्रिमा कल्पना स्वर्गियारि। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि। बिथांखौ जोङो बे आयदानि बिबुंथिगिरि आलासि महरै लेंनाय जादों। आरोबाव बेखेवगिरि हिसाबै थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रिमा सोरजिला औवारि बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि। आरोबाव आयदाफारियाव सासे बिबुंथिगिरि दंबावो। बेनो जाहैदों आयदा सोलोंथाइ आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिफावथि। बेवहाय बिबुंथिगिरि महरै मुस्रिमा सुबारानि बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै खावलायनाय जादों। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारि लाफानानै बेखिनि आयदाखौ जोङो लालांनाय जागोन।